Hey लोगोफोर जोङो नै दा Cherrapunji थांनो आवगायबाय जोङो टेक्सियाव दङ जोंहा नै सार सुबास दङ ओरै सार राघव ओरैहाय नै चेयारमेननि केमेरामेनबो बियो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना माब्लाबा जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोनाबो दा नुनो मोनगोन Cherrapunjiखौ नोंथांमोननो आङो दिनै दिन्थिनाय जागोन भिडिअ नोंथांमोना जोबजासिम थाबानो जाबाय फार्स्ट टाइम आंबो नुफेराखै नायनोसै दा मा माने भिउ लानानै नोंथांमोननो देखायनो हायो बेखिनिखौनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाथ'बाय होमबा भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नायनो नाजाबानो जाबाय आरो Cherrapunji थांनाय ससे लामायाव जोङो नै मोनसे जायगायाव थाथ'दों आरो नैबे भिउखौ लादों ओरैबायदि समायना भिउ नायनांगोन नोंथांमोना जोमैजों बुंफबनाय पुरा एखे लामाजोंनो जोङो लामा खाथियावनो थानाय एलिफेन्ट फल्सखौबो नायफालांनो होननानै बे समाव जोङो एलिफेन्ट फल्सनि फारसे आवगायलाङो नोंथांमोना नायफानो हागोन एलिफेन्ट फल्सआ माबायदि कितना किलोमीटर है Cherrapunji नहीं एलिफेन्ट फल्स पहुंच गया ना मोनबायानो जोङो नायनोसै माबायदि फर्स्ट टाइम थ' एसे एक्सप्लोर खालामसै माबायदि जोङो दा नैबो टिकेट दाननाय जाबाय गारिनिबो लोगोसे मानसिनिबो एलिफेन्ट फल्सनि फारसे थांगासिनो दङ गारिखौ पार्क खालामनानै Này, cái gì? मोनथाम स्टेपाव एलिफेन्ट फल्सआ नायनो हागोन नैबो फार्स्ट फल्स सेकेन्ड फल्स आरो थार्ड फल्स दा जोङो फार्स्ट फल्स नायखांबाय सेकेन्ड फल्स जोङो फार्स्ट फल्स नायखांबाय दा नै जोङो सेकेन्ड फल्स आरो थार्ड फल्स नायनो नागिरदों नै नैबे सेकेन्ड फल्स नैबे सेकेन्ड फल्स नायनो हागोन नोंथांमोना फार्स्ट फल्स जोङो नायखांबाय दा नैबे सेकेन्ड फल्स
आरो बेनि उनाव जोङो third fallनि फारसे बेयो the third fall नायनो हागोन नोंथांमोना नै बेयाव हांसोबो दुगैदों elephant falls हांसो दुगैदों नायना last waterfall बियो third waterfall बेनि गोजौआव second waterfall दङ आरो बेनि गोजौआव first waterfalls नायखांनायनि उनाव जोङो खासि ड्रेस गाननानै फट' लानो थाखाय थियारि जायो जोंना आब'आ फ्रुट चाट खालामगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना जोङो दा बेखौ जागोन नोंथांमोनाबो जुदि एलिफेन्ट फल्सआव बेरायफैयोब्ला बे फ्रुट चाटखौ जानो दाबाव बैयाव दङ नै मेनु हिसाबै मा दङ चाट मसाला नायनो हागोन नोंथांमोना फ्रुट चाट फ्रुट्स जुस मिक्स सालाद आलु चाट आलु मुरि गासिखौबो नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आरो जोङो दा ट्राइ खालामगोन फ्रुट चाट लोगोफोर जोङो दा नै फ्रुट चाट जाबाय गोरामथा अलग सा मजा यार नोंथांमोना फैयोबा बेखौ ट्राइ खालामनो दाबाव जोङो एलिफेन्ट फल्सआव बेरायखांनानै चेरापुन्जिनि फारसे आवगायफिनबाय नंला नै जोङो गासिबो अखा हानानै नै जेबो भिउ जोङो नुनो मोननाय नंला अखा हाना होबाय दिनै मा नुयो नायनोसै जों जुखाम सावनायसो जानोसै नै जुखाम सावनाय जानोसै जुखाम सावनाय जोङो बेसे कितना 50 Kuah जोंनो kuah आरो फ्राय खालामबाय लकेल गोखां जों बेखौ जागोन नोंथांमोना माने ट्राइ खालामफैनो हागोन बिराद बरिया बे ब्रिजआव जोङो दसे नायखांनानै जेबो नुनो मोनाखै थेवबो बिनि दसे उनाव जोङो थांबावनानै जोङो मोनसे पइन्टआव गारिखौ लाखियो आरो बेनि उनाव बेनि साइड भिउखौ जोङो मोजाङै नायनानै लायो भिउ पइन्ट नै बियो चेरापुन्जियावनो मोनसे भिउ पइन्ट बैसिम जोङो थांनानै नायनो हायो नै दसेनो खुवा साग्लोबबोलायबाय दसेनो नै खुवा बा नै वाव दसेनो खुवा फैयो नै मेघालय गावखौनो गाव जोङो जोमैयाव बिरनाय बायदि
लोगोफोर जोङो नै दा नखालिका फल्सआव मोनफैबाय दा नोंथांमोननो भिउखौ दिन्थिनो नागिरदों नायनो हागोन नोंथांमोना माने फुरा जोमैजों साग्लोबजोबनाय जादोंमोन जोङो दसे नेनांबाय दसे नेनायनि उनाव जोङो नुबाय हनै फुरा बे माया जोबोर मुंदांखा चेरापुन्जियाव नोंथांमोना बिनि भिउखौ नायनो हासिगोन गोबां दावबायारिफ्रा बेखौ नेनानै दंमोन दा जों मोनसे समायना भिउखौ नुनो हाबाय बिराद मोजां महर लादों नायनो हागोन नोंथांमोना वाव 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 व्हाट द व्यू बिराद समायना नै बे एखेबारे उखुन्दै खुनाय बायदि नुलायो दै बाज्रुमनायखौ नायनो हागोन नोंथांमोना बिराद समायना भिउ बै एरिया जायखौ नुहरदों नोंथांमोना बियो जोङो नै दा माबायाव फैबाय इक' पार्कआव जोङो बेरायनो नागिरदों फार्स्ट टाइम जोंनि थाखाय बेनो बा आंनि थाखाय बे पार्कआव नायनोसै माबायदि बेसेबां मा रोखोम एक्सप्लर खालामनो हायो आङो नायनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायफानो हागोन आंजों जायफ्रा फैफेराखै आरो जायफ्रा फैबाय बिसोरनि थाखायथ' मोजाङानो जागोन बेनिफ्राय मोनसे भिउ बैसिमबो थांनानै दा दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअ'आव थाबानो जाबाय नोंथां बेनिफ्राय नोंथांमोना बे जाखिनि एरिया नुदों ओरैहाय नोंथांमोना जाखिनि एरिया नुदों बे एरियाया प्लेन एरिया नुदों Bangladesh. बेयाव मोनसे मोजां
नुथाया जाहैबाय बे जोङो बे एरियानिफ्राय बे इक' पार्कआव वाटारफल नुनो मोनो आरो बेनिफ्राय बै हाजोनि माखासे सिनखौ नुनो मोनो आरो बेजों लोगोसे जों बांलादेश बै बांलादेशनि माखासे एरियाखौ नुहरनो हायो ओरै नाहर नोंथांमोना फुरा दै मथामथि दैजोंनो साग्लोबजोबनाय माने फुरा दै बेयावथ' हाजो एरिया जाहैबाय खिन्थु बांलादेशआ ओरै गाहाय एरिया हिसाबै बेयाव दैजोंनो साग्लोबनाय जोङो नुहरनो मोनो बेनो नोंथांमोन जोङो इक' पार्कआव नायनो आरो दसे समनि उनाव मा जायगा नायबावनो हायो जोङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन Itu white na lah sekolah. White ke sana. Itu. Airport ya. Sehar gitu. Maksudnya view ko sana hayo Bangladesh view airport बेनिफ्राय army camp माखासे view ko बायनो को ना होना है एक्सपीरियंस खालामनो हायो नोंथांमोना जुदि फैयो लोगोफोर जोङो बे इक' पार्क नायखांनायनि उनावनो मोनाबिलि जानाय लेखा जोङो जोंनि दावबायनायखौ दोनथ'नाय जादों जोङो बे इक' पार्कनिफ्रायनो जोङो न' फारसे जोंनि थानाय लजनि फारसे फैफिननाय जायो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ